सालथे माला हिल दालां मोनगोन ओमफ्राय? हो, माला हिल दालां मोनगोन? आयु, ओमफ्राय नै बिफाङा बरिया नालाय भिडिअ बानायनो। लबार बागाना फाग्ला नालाय, आं जेरैबाबो देनां लाफैथारगोनलै। औ, दा फार्स्ट टाइम नालाय, जों हिलावसो थांनो नागिरदों नालाय। ओमफ्राय बेसे गोजान दंबावथाय हिला? आं नुफेराखै। दंबावो एसे गोजान। गोजान दंबावना? औ, सिद्दा थांथारसै जायखिजाया। हिल मा मोनहैयो? दा हिल दालाङाव थांनो नागिरदों। First माने time, माने फैफेराखै जोङो जों। फार्स्ट टाइम आरोना हिल दालाङाव, जोङो नुफेराखै माने हिल दालांखौहाय। आं सिगाङाव बिराद फैनो फैनो सानखादोंमोन एसे खोनायो उन्दैयावनो। आरो ना। खोनायो, माने जोंनिसिम खोनायो आरोना, हिल दालां होननाय, हिल दालां होननाय बिराद मोजां खोनायो। जागोन बायदि मोनदों। मोजां जागोन बायदि मोनदों, माने फैफेरै जायगाथ'। ओमफ्राय नैबे लबार बागानखौ एसे फसायबाय आरो, माने भिडिअ लानो बिराद लावसिबो लाखाबाय, बिराद मानसिफोर नायो आरोना। दा थांसै ना? थांखानाय बायदि जायाना? ओरैबायदि फसायखाबाय आं नालाय बिफां बारिखौ, हिल दालां मोनै जाहैदों बेजों। र' साले। औ दे। आयु, नै बबेजों जाखो लामाया? ओमफ्राय साले, अ साले, बैजोंसो थांनो हिला बिदिसो ना, गोथौथ' नुखायो माथो साले। लामाखौनो हिल थांग्रा नुखायो। आयु, साइकेलखौ जिनायो लावसि लानाय। पामार लाबोनो रोङाखै बियो। हामार गैया साले, दखान मोनसे नुबा मिथिबाय थांग्रा। नै साले, ओइनो दाङानिबा हेल दालां। आं साले खारनांसिगोन दालाङाव। हेल दालां माबामोनदां माथो, हनै गाहाय हायसो दालाङानो जारलालै। हेल दालां जाहैदों नै। हेल दालांनि मानसिफ्रा बिराद नायो आरोना, हेल दालां होनबा देनजारसो। नोंना नङा है बेसे? ओमफ्राय हेल दालाङा ओइ बै आदैनाव सोंदो, बै आदैनाव हेल दालां नंगौ साइनबर्डआव नायलाय। आदै, हेल दालां दा खन्दि, हेल दालाङा बबे आदै? हेल दालाङा बेनो ए, आंहालाय माने हेल दालांखौ बेखौ नङा नंदोंमोन आरोना आदै। औ, ओमफ्राय फट' बिलि बायदिसिनाफ्रालाय बबेसिम मोनहैयो? फट' बिलिया बै लामा गेजेर। बेजों थांदेरबा मा मोनहैयो आदै? मैनागुरि फट' बिलि आरो थाबबाय होनबा बै लामा मोनसिगोनसो ना? अ, फट' बिलि हा सोंदों, माने खुरमा दं नालाय। जोङो ओरै पारगावनिसो। आदसा सालथे, हिल दालाङाव फैनानै माबायदि मोनखो? हेल दालाङाव? औ। आय', हिल दालाङाव फैनायावथ' बिराद गोसोखौ मोजां मोनबाय आं, मानो होनबा आं फैफेराखैमोन आरोना बे हिल दालाङावहाय। माने आं हिल दालां होननाय खोनानाय लोगो लोगो बे दालांखौ एकदमबारे गोजौ माने औ, हिल नालाय आलदा खोनायो एसे। बिसोरो जोंनि हिल दालांखौ गोदोनिफ्रायनो खोनादों फाग्ला। फैनो फैनो सानो, ओमफ्राय फैफेराखै। माथो खाथियावनो, ओमफ्राय बारा गोजान जायाखै। खोनायोमोन आरोना, इन्दिफोर गावलायो माबायो, बिराद माबा दावहा नांलायो होननाय खोनायोमोन आरोना बे हिलावहाय। जोङो बिराद फैना मोजां मोनबाय। दालांखौ आं गोदानसो नुदोंमोन, ओमफ्राय दालाङा एसे बुरिबायना। औ, गोबाव जाबायना बुस्थुआ। दा आं एसे खारनाय नायसै हागोन ना हाया, मालाय जायगाना एसे रिक्स मोनबो। नांगौबा नेक्स्ट टाइम लाफैजायो। जों फैबानो मोनबाय आरो, बारा गोजान नङा। आं बिराद गोजानसो नंदोंमोन। ओमफ्राय ओरै मैनागुरि मोनहैयो जाहैदोंनो, मैनागुरि। ओमफ्राय फट'बिलियाहाय लोगोफोर बैजों थाबोबायनो, फट'बिलिया, फट'बिलि माबाया आरोना। हिल दालां फैना माबायदि मोनदों गोसोखौ? मोजां मोनदों। हेल दालां बिराद, माने हेल दालांबा आं बिराद गोजौ गिदिर माबासो नुदोंमोन आरोखि ना बे हेल दालांखौ। दा मारै जाखो? आसरित, आलदासो मोनलायबाय। ओमफ्राय ओरै माबा मोनहैनो, मैनागुरि मोनहैयो जाहैदों, मैनागुरि। ओमफ्राय दालाङाथ' हनै बोराय राय जाबाय, बोरै मा खारनो होमबा मोनो मोनथाम लालाबायसै। ओमफ्राय ओरै माबा फट'बिलसिम थांसै ना सालथे, टाइमा पासलाय नङा दसे। जुथा गाननो नामा? जुथायानो गैया। जुथा गैया लालै। जारला जाबायलै ससे। बेलायनि भिडिअ लाग्रालायदो। गैया जाया। आयै, दालां खारनो मानो जुथा लाबोनाय जायासै? मा भिडिअ लागोन दे होनबा दिनै? ओरैनो लावथि सुनाय। बेरायनायसो जाबाय जों फट'। लावथि सुनाया हले जागोन, उफाय गैया। खारसै। औ। थांसै हिलाव फैनायनि फैनाय ना। औ। ओमफ्राय नैबे दखाना मा जाखो? ओमफ्राय दखाना मा जाखो? हैलाय, बावबो मा मोनसे जिरायग्रा ना माबा ए दखान दा मानसिफ्राबो बेरायफैयोना। गोदो बिराद सेल मोनदांलै फाग्लाबाव बे दखान। थांस'ला सालथे दिनै? ओहो, फट'बोल थांसैदां। औ, आलमारि स्कुला बैनो आरोना। ओमफ्राय जोङो दा फट'बिलियाव थांगोन ना साले सिलि फट'बिलि। आयौ, बै लामाजों माबा थाङो जाहैदों आथाबा थिनालि। आं है फट'बिलि था खनदिगे ए ए बै ना अ नालाय फट'बिलि थांग्रा लामाया बेनो जाहैदों। लामाया नालाय असासेरि जाजोबखालै, लामाफोरखौ बानायबा मा जायोना। औ। फट'बिलि फट'बिलि फट'बिलि। आयौ, ओरै आइसुनो लामाया। इ साले हाग्राया नै नैबे बालायाहाय बै हेल थांनाय आरोना, बै हेला दहाय थांनाय हेला दालाङा बेयाव आरोना। नैबे औ हेल मोनहैबाय, नैबे लामायानो आरो। ओमफ्राय हौ हाजोआ साले फट'बिलि मोनहैयो बेजों। औ नै साले हाग्राया नुफेरै जायगायाव थांनांगौ ना साले। फट'बिलि फट'बिलि जागोनलै नालाय, रिजार्भबो रिजार्भ ना बै हाजोआबो साले नालाय। सावथाल लागाय बर' लागाय फाग्ला जागोनलै लामाया सयथि। आं थांनोसो बाबायलै। एफारा गोजान ना। आयु, बाजैया बे खन्द'निसो आरोना। आयु, माला मोनगोन साले फट'बिलाइ नालाय? माथो रिजार्भ रिजार्भसो मोनसिनबायलै नालाय। बोरै फट'बिलाइ बबेजों हाग्रा थांनाय सोंबाय मा मन्दिर जाखो? आयु साले, आं बेरायनोसो लुबैबाय नै मैदेर नुथावथावनो। बबेजों जाखो? आयु, बेजोंसो थांनांगौ। जारला, बैसिमसो बेरायलाहैनो गोसो जाबाय आं नैबे न'आव। साले, माबायदि मोनखो फैनानै? आयु साले, बिराद मोजां मोनबाय, मोजाङै आंनियाबो। गाज्रिसो। मोनबाय मोनथिनबाय फट'बिलियाव। फट'बिलि मोनै जाहैदों ओरैहाय। ओमफ्राय बै बालाबारिया जाहैबाय हेल दालाङाव थांग्रा आरो। थेवबाबो फैखाबाय जों ओरै हेल दालाङावहाय। मानो फैनो गोसो जालाय? साला बिसोर गारिफ्रा माबायदि? ओइलाय। फट'बिलि जाहैदों नो आयु। बेथ' फट'बिलियाव थांजोबगोन रा। जि मानसि फैलायबाय फट'बिलि मानसिया। आयु, मा जाखोसैलै? माबा मेरला सिखारि बायदिलाय सानाखि। लावथि लाबोलायनाय नामा? हेलनि बैग्रि जानोसै ना दिनै? ना बैग्रि गैला साले? साखिनायनि दङ हैलाय। बैलाय ओंखायनोथ' बाजैया बैग्रि दं, बैग्रि दं होनो। बैसिनो दां बाजैमोननि नङा आंनिबा बिसिनो जागोन बे। हेलाथ' बैजों थांबाय। औ, बैग्रि दं नंदोंमोन ना दहाय गोजान नाहरबा। ओंखायनोथ' बाजैया होनदोंमोन देनजार बैग्रि दं होननाया बेनो आरो। फट'बिलाथ' बैजों मोनहैबाय। बैग्रिफोरखौ नायब्रा, बैग्रिफोरखौ। दाउखिया नायदो। ओमफ्राय साइकेलजों बेबायदि बस्था फैनांगौबा जारला जागोन। मानसिफोर नायो माने। बैग्रिखौ नायनो हागोन नै गाइस। बागाना आयु। आयौ, मा जागोन ना बिखुनजोनाव? खेला गाज्रि जाफ्लांनांबाथाय। सेसनिफ्राय साले। ओमफ्राय नै बिखुनजोनाव फैजाथावो ना माथावो? जायालै, जाया जाया। जाया, लाब गैया। ओंखायनोथ' बाजैया गिदों। जोङो दा दाखिनि बाजार ना मा होनो, हयथ' हाग्रा खाथि दाखिनि बाजार होननायखौ थांसै ना साले। बिसोरलै दाखिनि बाजाराव, दाखिनि बाजार ना माबा मोनहैनो बैसिन बैयाव हामबाय जादों। बैयावहाय दाखिनि बाजार ना माबा मोनहै जाहैदों बैयावहाय। ओरै मा मोनहैयो? अ साले, नै माथो लामाया नै बायनायसो। आथाबारि थिनालि थांग्रा लामाया नै लोगोफोर बायनायसो आरोना दालाङानो नै सेस। जिलि मोनहैग्रा लागा बयजोंबो लागा लांबाय नै साले। बेजों मोनहैखायो दा साले आथाबारि थिनालिया। बोरै बायखो दालाङा नालाय? नै ओरै हिलनिफ्राय बायनाय आरोखि ना बियो। नैबे हिलनिफ्राय गावनानै फैनाय जागोनदां बेयो। लामायानो बायजोबनाय नै लोगोफोर। आथाबारि थिनालि थांग्रा बेसेबां गोबाव जाखो बेबा बायनायाबा? सालथे सालथे, आयु थैगोनलै ओइसथोबा हो नालाय। मा बाया जानांगौ जाखो ना साले नालाय? हाव।